बाजैनि फिथा हमनायखौ जानो जमदों आं लोगोफोर जोंनि बाजैया जोबोद मोजां फिथा हमो फिथानि बेसेना जाबाय 5 रां थाइसेयाव जानो गोथावथार नै गेसजों समबावो बे बाजै बाजै असे नङा गामिनि बिदानि हिनजाव बिनि फिसाया आदाया मा आरो सुत्रधर बे बाजैया बर'मोन हारसा फिसाय लानाय जाबाय बाजैनि फिथाखौ जायफोर जोंनि बर' बाजारनि खाथि खालानि बिसोरथ' जाफैखायो बुरि माखानिया बेंगलनियाथ' आरो मा होनबावनो आं दा फिथाखौ नेगासिनो दङ थाइसेयावनो 1-2 मिनिटसो लायो लोगोफोर सम सम जाफैयो लांफैयो साहाजों जानो देर मास जोबबा गैला माखोला ओइयो ए गोबाव लायो माथो थाइसेयावनो गोबाव लाथारो फिथाया आं फिथा जादों लोगोफोर मोखां देखायनानै रायलायनोबो लाजिलायलाङोना बेखायनो बिदि खेबबाय आं लोगोफोर फिथाखौ आंबो जादों नै मोखां नुजाबाय आं जा लाजिना रायलायनो जोंनियाव आरो लकेल जायगाना लाजिनाय मोनो आरो खालामफेरा दैबो लोंबाय बेनि उनाव आं आरो रुटि जमबावदों रुटि जानो रुटियाबो टाइम लायो नै बानायगासिनोसो दङ बेहायनो आरो फिथा दखानजोंनो साहा दखानजों आं रुटि जमदों मोजां मोनो बेहाय दाउदै घुगुनि रुटि बुट नेमखि बिदिनो मोनलाबायो बुटआबो बेवहाय मा जादों बिदिनो गाजा ओंखारलायदों बुटआ मानो गाजा ओंखारखो ना मैयानि दाख्लैनि जाजागोन ना जाजालायो माथो खालामगोन बेखौ दा बुट गोथांखौ एवनानै जायो बे गाजा ओंखारनायखौ जाफेराखैलां मोनजाफेराखै गाजा ओंखारनायखौ हायाव गायबा रज'गोन माथो ने होमबा ना रज'आ रज'नानै सेवलाङो रुटिया जा गोथावलै आराम बानायथारो ओमफ्राय ओंख्रिया घुगुनि आलु लगाय लथाय आरो गोथावथार ओंख्रियाबो जाबाय थाबाथाय जानो लुगैयोलै रुटिखौ उदैजों मोजांना उदै एडजास्ट जायो फुङाव आरो थावनि बुस्थु जाबाथाय गेस्ट्रिक जानो नागिरो थिगसे जाखाबाय आं एकबारे आंखौथ' असाइस नुथारनाया लोगोफोर महरबो गैया दाब्लाब्लानो जाब जुब उफाय गैयालै लोगोफोर जानला मोनला महर गैयाबाबो गसायानो सोरजिदों महर दंबाबो गसायानो सोरजिदों होननायनि रावबो गावनि महरखौ दानानै लानो हाया जों आरो हौवा मानसिफोरा आरो माथो साब सिखोनबो गैलाया लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जायफोर नायो बिसोरनि थाखाय आं जोबोद साबायखर हरो आरो फैबाय थानाय समाव बे नोंथांमोना नायबानो जाबाय आरो जायफोर चेनेल दङ इउटुब चेनेल खुलिदों बा गोदान चेनेल बिथांमोना आंखौ बुंहरबानो जाबाय आंखौ साबस्क्राइब खालाम होननानै आंबो साबस्क्राइब खालामहैगोन नायगोन नोंथांमोननिखौ फल' खालामगोन गावजों गावजों सापर्ट होलायखानांगोन ना लोगोफोरजोंथ' फिसा इउटुबार्सना जोंनि साबस्क्राइबा 2000 3000 500 100 लासैनो आरो बिदिनो देरलांगोन ना मा होनो लोगोफोर आं रुटिखौ जाखांनोसै उनाव जाखांनानै दखानाव एसे खरसा लायनोसै आरो माइरं साबोन मा रंना गैया दा सलाय ओमफ्राय संख्रि बे आदा जोंनि आदा लावदुम आदा जायो जोंनिनो खुरमा जायो ओमफ्राय बे आदाया दखान होयो आब'मोननि आरो इयो आदा लावदुम होनो बरिपारानि जायफोर मानसिफोर एसे सिनायखाजोब्बाय दखानखौ आदा लावदुम सुनै दा बेवहाय खरसा लांफैदों आरो आं लोगोफोर आं गामिनि बेकार सकआव मेथाइ जाफैदोंमोन एसे ओमफ्राय खरसा लांफैदों आरो जोंनि खोला जायो बेकार सक फुङाव बेरायफैयो मोननैबो
मेथाइ लायासै आरो फैबावगोन दे आरो लदनाव मेथाइ थायालै मेथाइखौनो मोना बेनाव बुस्थुफोरखौनो लाजोबा जास्ट ब्लग खालामबाय आं लोगोफोर नोंथांना भिडिअखौ नायदो ओमफ्राय चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब खालामबानो जाबाय जोंनि गामिनि हारसाफोरनि एलपि स्कुल बैया गामिनि एलपि स्कुल जों गामिनि लामा लाजिलाङोलै लामा सामा बिदि ब्लग खालामनो रायलायनो थान्दा थान्दा कुल कुल बोथोर लोगोफोर नायबाय था बेसेदि समायना बेसेदि रमायना बे बुहुम संसारा जों गामिनि लामा हे गाइस बरायबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव हारिमुआव दखानाव थांनानै आंहा रुटि जाबाय फिथा जाबाय आरो न'आव मेगि दङ साहाबो दङ जाबावनोसै माइदां बेयो जोंनि आब'नि फिसाजो क्लास 8 मोनबाय ने क्लास 8आव मोनबाय